सानै एबा सानैनि गेजेराव जानो हागौ गुबुन नाथाय बिसोर सानैजों सासे साननायावबो बिसोरो बुजिनायावबो आरो जेब्लायबो बिसोरो मावनायाव दांनायाव बबेबा खामानिखौ बबेबा आगान सुरनायाव गासैबो आरो बिसोरनि गेजेराव बिसोरो सानग्रोलायनांगोन नाथाय बिसियाबो हारसिङै फिसायाबो हारसिङै बिनि साननायाबो गुबुनब्ला अब्ला बिसोरनि गेजेराव गावस्रानायाबो फैनो हागौ अनदायगाफोर बेनिखायनो बे ओंथियानो जादों बिसोर मालाय नङा सानैजों सासे जेरै बेदर मोनसे अनदायगाफोर जों रावबो गावनि मोदोमखौ गैया गोथार पौलुस एपस्टलफोरनि लिरनाय लाइजामनि गेजेरजों फोरमायदों जों गावनि मोदोमखौ मोनामब्लाबो जों सहायनो हायो गावनि मोदोमा दुगैयाखैब्लाबो जों गावखौनो सहायनो हायो जानो हागौ जों गावनि मोदोमखौ जों बयबो अनो बेनिखायनो जेरै गावनि बिसिखौबो फिसाया अननो नांगोन बिसियाबो गावनि फिसायखौ अननो नांगोन गावनि मोदोमखौ जेरै अनो अनदायगाफोर जेरै गोथार पौलुसआ आरोबाव जेरै जिसुनि सोमोन्दै फोरमायदों जिसुआ जोंनि गिर्जानि खर' जेरै बे गिर्जाखौ अनो बादि बे गिर्जाखौ दैदेननो बादि जेरै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बिसायफ्राबो गावनि बिसिखौ एबा गावनि न'खरखौ दैदेननांगोन आरो बियो जेरै बिसाया गिर्जानि जेरै अनदायगाफोर बे गिर्जानि सोमोन्दै खर' जिसुखौ लाना फोरमायनाय बादि जोंनि न'खराव बे बिसाया मोनसे खर' बादि एबा दैदेनगिरि जानानै बिसिफ्रा गावनि फिसायनि सिङाव गंथों बे बाथ्राखौ फोरमायदों अनदायगाफोर बेनिखायनो दिनै बे बोसोनखौ लानानै आरोबाव अनदायगा आइ आफा बिदा फंबायफोर आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव दिनै नैबे कलसियानि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों जाय गोथार पौलुसआ कलसियाफोरनो हरनाय लाइजामनि गेजेरजों जोंनो मा फोरमायदों जों अनदायगाफोर नायनि दिनै आन्थाय बेफोर गासैनि सायाव अननायफोरखौ गान गुबै जोंनि अनदायगाफोर जिउ दानायाव दिन्थि एबा आगान सुरनाया जादों अननाय जेब्लासो जों बिसि आरो फिसायनि गेजेराव आं दहायनो बुंदों जों माब्लाबाबो लादुखौ अननायजों जाया मोजां मोननायजों जाया लुबैनायजों उखैनायजों जायो नाथाय हाबा जानाया अनदायगाफोर लुबैनायजों नङा उखैनायजों नङा अननाय आरो मोजां मोननायजोंसो बेबायदि जों जुलि साख्रामेन्टखौ लायो थिग बेबायदिनो जोंनि गोथार पौलुसआबो बे अननायनि सोमोन्दै जोंनो फोरमायदों गासैफोरनि मादाव अननायानो देरसिन जेरै 10 हुकुमनि गेजेराव देरसिन जादों हुकुमानो जादों अननाय बेखौ लानानै गासै जेरै 10 कमेन्डमेन्टनि उनावहाय मोनसे हुकुमखौ जेरै जिसुआ होलांबावदों जेरै लाभ एबा अननाय बेजों गासै 11था हुकुमखौ जों मोननो हादों बेनिखायनो गोथार पौलुसआबो बुंदों आन्थाय बेफोर गासैनि सायाव अननायफोरखौ गान अनदायगाबो जेरै दिनै गस्ला गामसाखौ गानो जोंनि अलंखारफोरखौ जों गानो नाथाय जों अननायखौ माबोरै गाननो अराय सम जोंनि मैखुनाव बे अननाया थाफ्लायबाय थानांगोन बेखौसो फोरमायदों अननायखौ गान जोंनि मैखुनाव जुदि बे अननाया गैयाब्ला गाबोन जोंनि बिसि फिसायनि गेजेराव बे दावराव फैगोन नांलायनाया फैगोन गुबुनजों खारनाया फैगोन सोरबा जोङो गुबुनखौ जेरै जों गोबांथार अनदायगाफोर बेफोर जाथायफोरनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो आन्थाय बेफोर गासैनि सायाव अननायखौ गान बेनो नंथारगौ खौसेयाव बुथुमनाय अनदायगाफोर जेब्ला जोंनि मोदोमा गाननाय जोमनायजों गानोब्ला जों समायना नुयो गाननाय जोमनायजों जोङो जेब्ला सना रुफाजों मोजां जोंब्लाव जों गानोब्ला जोंनि बे गाज्रि मोदोमब्लाबो जोंनि सायाव मोजां गाननाय अलंखारजों जोङो मोजां समायना नुयो बेबायदिनो जोंनि जिउआबो अननाया दंब्लासो जोंनि जिउआ समायना जागोन जेब्ला जों हाजारसो जानो हागौ अनदायगाफोर धोन सम्पति गारि मटर गियानि गुनि थानो हागौ गेदेर गोलाव मानसि जानो हागौ एमपि एमएलए मिनिस्टार जानो हागौ नाथाय बिनि मैखुनाव अननाया गैयाब्ला बे इसोरनि नोजोराव समायथाव नङा अनदायगाफोर इसोरनि नोजोराव बे समायना जाया सबैनि नोजोरावबो समायना जाया बेनिखायनो जेरै सासे बिसि आरो फिसायनि गेजेराव जुदि बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय गैयाब्ला सानफ्रोमबो बिसि फिसायजों नांलायनाय सानफ्रोमबो लोंनाय जानाय फेनाय सानफ्रोमबो बोराबनाय खुद्रिनाय नेवसिनाय सासेया सासेनि सायाव निन्दिलायनाय अब्ला बे न'खराव इसोरनि समायनाया फैया आरो बे न'खराव गोजोननाय गैया जानांगौ धोन सम्पति सना रुपा गारि मटर गासैबो दंजोबब्लाबो नाथाय बिनि मैखुनाव अननाया गैयाब्ला अब्ला बे न'खरा इसोरनि न'खर नङा बे न'खरा थिर बेथेर जालांगोन आरो बाहाय जेब्लाबो धोन सम्पतिजों गोजोननाय गैया सना रुपाजों गोजोननाय गैया नाथाय बेदर दरसे मोनजाब्लाबो ओंखाम खबसे मोनजाब्लाबो जायनि न'खराव गांसे गाननाय जोमनाय मोनब्लाबो अननाया दंब्ला बे न'खरासो गोजोन न'खर बे न'खरखौ बुङो इसोरनि न'खर बे न'खरसो गोथार न'खर जाय आइ माइराम
जसेफ जिसु बिसोर हावरिया नखरब्लाबो बिसोरनि नखरा अननायजों बुंफबनायमोन सहायनायजों सैनायजों हावरिया नखरब्लाबो दिनै बे नखराव अननायजों बुंफबनायखाय जाय आइ मारियामनि जिसुनि नखरा जेरै गोथार नखर अब्लासो जोंनि जिउआवबो बे गोथार नखरखौ जेबो हास्थायनांगोन बेनिखायनो गोथार पौलुसा बुंदों आन्थाय बेफोर गासैनि सायाव अननायफोरखौ गान जों अननायखौ गाननायनि ओंथिया जादों अरायसम अननाया जोंनि मैखुनाव थानांगोन अरायसम जोंनो रोदा सोगथाबना थानांगोन बेनो जादों अनजायगाबो बेनो नंथारगौ खौसे बुथुमनाय अननाय गैयाब्ला गावस्रागोन खौसे जानाय नङा सोरबा बिहावजों सोरबा बिखुनजोजों सोरबा बिसिजों सोरबा फिसायजों बेबायदिनो नांलाय खमलाय सासेया सासे आसि थुनाय अब्ला बिदिनो बोराबनाय अननाय गैयै नखराव जेब्लायबो गोजोननाय गैया बे अननाय गैयै नखराव इसोर गैया जेराव अननाय बाहाय इसोर दं आरो बे नखराव इसोरजों लोगोसे अननायखौ मोनोब्ला इसोरा जेब्लाबो थानांगोन आरो बे नखराव प्रेयार थागोन बे नखराव अरायसम दुखु सुखु हेफाजाब होलायनाय थागोन अननाय गैयै नखराव अनजायगाफोर खौसेथि गैया माने खौसेथि गैयैनि ओंथियानो जादों जानायावबो मावनायावबो सावरायनायावबो प्रेयारावबो बे खौसेथि गैया बेनिखायनो दिनै रसलिन आरो सोमदोन नोंसोर जेब्ला बे अननायखौ गाननोब्ला जेब्लाबो नोंसोर सिगाङाव इसोरखौ दोनांगोन ज'नि सैदा 36 फलनाय नोंसोर सिगाङाव इसोरखौ दोननानै मा नांगौ बे गासैखौबो उनाव दोन सिगाङाव इसोरखौ इसोरनि बोरखौ नागिरदो आरो बिनिफ्राय नोंसोरो मा नांगौ धोन दौलत सना रुपा गारि मटर नांगौ बेखौ उनाव नाथाय सिगाङाव इसोरखौ जोंबो दिनै इसोरखौ सिगाङाव दोनब्लासो बे अननायखौ बेखौ सिगाङाव दोनोब्ला जेब्ला बे नखराव नखरसे प्रिया थानांगोन गावनि बिसिखौ आरो फिसायखौ लानानै गथ' गथायखौ लानानै बिमा बिफाखौ लानानै अरायसम बिन्दोआव आरज थानांगोन अब्लासो बे नखरा खौसेथि फैगोन आरो इसोरा बे नखर थायोब्ला अननायाबो फैगोन बेखायनो अनजायगाफोर दिनै जोंखौ बेखौनो फोरमायदों नंथारगौ खौसेयाव बुथुमनाया बेसो जेब्ला अननाया दङब्ला ज' जागोन अरायसम सोमोन्दो गावनि बिमा बिफा बिदा फंबायखौ अनलायनि गेजेरजों सोमोन्दो लाखिगोन आरो ख्रिस्ट'नि गोजोननाया नोंसोरनि गोसोफ्राव बिगोमा जागोन अनजायगाफोर जोंनि बिगोमाया जेरै ख्रिस्ट'आनो जोंनि जिउनि राजाया बेनो आरो बे ख्रिस्ट'नो बिगोमा जानोब्ला अनजायगाफोर ख्रिस्ट'नि गोजोननाया जेब्ला ख्रिस्ट'आ जोंनि जों मैखुनाव थागोन जोंनि नखराव थागोन अब्लासो गोजोननाया फैगोन बेखायनो गोबां नखराव जेरै धोन दौलत दंब्लाबो मानो गोजोननाय गैया मानो ख्रिस्ट'आ गैया इसोरा गैया बे नखराव गोजोननाय गैया धोना नोंखौ गोजोन होनो हाया सना रुपाया नोंखौ साननैसोनि थाखायल' गाननाय जोमनाया साननैसोनि थाखायल' नाथाय इसोरा गैयाब्ला बे नखराव हाजारसे संसारनि गासैबो दंजोबब्लाबो नाथाय इसोरा गैयाब्ला बे नखराव गोजोननाया फैया बेनिखायनो अनजायगाफोर गोथार पौलुसा जोंनो बेसे रोखा रोखायै जोंनो फोरमायदों आरो ख्रिस्ट'नि गोजोननाया नोंसोरनि गोसोफ्राव बिगोमा जाथों जोंनि मैखुनाव गोसो मैखुनाव बिजे अरायसम बिगोमा जानानै थानांगोन जोंनि मैखुनाव इसोरा गैयाब्ला अब्ला इसोर गैयाब्ला इसोरावनो बोराबनाय फैगोन नांलायनाय फैगोन गावस्रानाय फैगोन मुगैलायनाय फैगोन सासेया सासेखौ दुसिगोन आरो गावनिखौल' जेब्लायबो नंगौ सानगोन गावनि गोरोन्थिखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया गावनि गेदेर पाप मावदों बेखौ बियो गावखौ दायनिगिरि खालामनो हाया जायनि मैखुनाव इसोरा बिगोमा जाना थागोन अब्लासो बियो अरायसमै गावखौ उन्दै खालामनो हागोन आरो बे नखराव गोजोननाय अननाया फैफिनगोन अनजायगाफोर बे गोजोननाया गोजोननि थाखाय नोंसोरो मोजां मोनसे हांख्राय जाबाय आरो नोंसोरो हामजाय होनजाग्रा जा मानोना अनजायगाफोर जेरै जोंनि मोदोमाव गोबां रोखोमनि दं जेरै आसि दं गन्थं दं मेगन दं खोमा दं गासैखौ लाना मोनसे मोदोम जोंनि नखरावबो जेरै बिसि फिसा गथ' गथाय ज' जाना मोनसे मोदोम मोनसेखौ लानानै जेरै गोथार पौलुसा जेरै फोरमायहरदों मोदोम मोनसेयाव गोबांथार जेरै अंगफोर थायो बेबायदिनो जोंनि नखराव जोंनि जिउआव अनजायगाफोर बे नखराव जेरै बिसि आरो फिसाय गथ' गथाय गासैखौ लानानै जों मोदोम मोनसे हांख्राय जाबाय अब्ला बे मोदोम मोनसेयाव अनजायगाफोर बबेबा आसि फिसाया जुदि दुखु मोनोब्ला गासै मोदोमाबो दुखु मोनफायो बेनिखायनो जेरै जोंनि बिसियानो सोरबा गाज्रि आखल लाबायब्ला जोंनि फिसाया जोंनि बिमाया जोंनि बिफाया सोरबा गासै दुखु मोनफायो इसोरा दुखु मोनो बेनिखायनो जेरै सोमदोन आरो लोगोसे रसलिन नोंसोर जेब्ला नोङो दुखु मोनगोन जेब्ला नोङो बोराबगोन जेब्ला नों खुद्रिगोन जेब्ला नोङो इसोरनि गोसो मैखुनाव बेबायदि इसोरा बिगोमा जायाखैब्ला अब्ला गुरै जानानै अनलायनायाव फैफिनदो आरो बेबायदिनो जोंनि बे मोनसे अंगआ जुदि खुनि जायोब्ला जों बेखौ फाहामनानै लायोब्ला मोजां गारायखौ फाहामनानै बे गारायनिफ्राय मोजां फोसाबफिनोब्ला जों मोजां मोनफिनबाय थिग बिदिनो जोंनि नखराव मोनसे गाराय जानो हागौ बे गाराया जादों बोराबनाय बे गाराया जादों नांलायनाय बे बोराबनायानो
बेफोरनिफ्राय बे गारायखौ फोसाबनोब्ला अनलायनायजों जोंनि गुबै मेडिसिना अनलायनाय जोंनि गुबै मुलिया बे निमाहा होनाय जोंनि गुबै मुलिया जादों सैसोनाय आरो गावखौ उन्दै खालामनाय बेनो थार मुलि बेजोंसो जोंनि न'खरा इसोरनि न'खर जागोन बेनिखायनो अनजायगाफोर आइ मारियामा जेब्लायबो सैसोनानै जेब्लायबो गावनि फिसायखौ मान होयोमोन गथ' जिसुआ जेब्लायबो सहायनानै बिमा बिफाखौ मान होयोमोन जसेफआबो जेब्लाबो गुरै गोसोनि मानसिमोन बेनिखायनो जेरै जसेफआ जेरै गोथार जाय बियो गावनि मोदोम मोनसेनि फिसा नङा अब्लाबो दिनै इसोरनि गेदेर अननायजों दिनै बियो जिसुखौ गावनि गोरबोनि फिसाफोरनि अननायजों बे अराय सम नायदो आरो गावनि बिसिखौ अननायनि थाखायनो बे गावसो थाबायनानै गारियाव दिखांनानै बै 96 किल'मिटार जुदाइनि बेथलेहेमनिफ्राय इजिप्ट हादोराव लांनाय बेसे गेदेर अननाय गावनि बिसिखौ अननायजों गोरबोआव थानाय समाव जेब्ला सोमदोन नोंनि बिहाबो इसोरनि अननायजों गोरबोबती जागोन बे समाव नों अननायजों बेखौ दाव दाव खालामनांगोन माब्रै बिनि मावनायाव नों हेफाजाब होनांगोन बिनि सि सुनायाव जेब्ला सि जोमखौ दख'ना सुनो हाया बिनि गोरबोबती जायोब्ला अब्लानो बिनि सि जोमखौ सुना होनांगोन जेब्ला बिनि ओंखाम संनो हाया अब्लानो बिनि ओंखाम संना होनांगोन नाथाय आं हौवा आं बेखौ खामानिखौ मावा आङो बे सिथ्ला सिबनाय बे दाउखि हनाय बे आंनि नङा बे सानैया गोरोन्थि हाबायाव हुखायाव मालाबाबो हौवा आरो हिन्जावनि फाराग गैया जेब्ला बेबायदिनो जेरै जोसेफआ गावनि बिखौ बेसे गेदेर अननायजों गोरबोबती जानायाव बियो अननायजों बै 96 किल'मिटार इजिप्ट हादोराव दैखोनो लांनाया गाव थाबायदों सान्दुं अखानि गेजेरावब्लाबो बेसे गेदेर अननायजों बिसिखौ बियो अनजायगाफोर अननायजों बेबायदि सासे फिसाय गैया बे हादोराव सासे धोरोमनिया बे जसेफनि फिसाय गैया बे धोरोमनिया फिसाय बेबायदि फिसाय जानो थाखाय जों जानांगोन बेबायदि अनसुला सासे फिसाय जोङो जसेफबादि जानो नांगोन बेसे गेदेर अननायजों दिनै बियो अनजायगाफोर जाय गावनि बिहिया जेब्ला बियो अनजायगाफोर जाय जेरै नाजारिनिफ्राय जुदाइनि बेथलेहेमसिम 120 किल'मिटार आरो बेजों लोगोसे गोरलै गथ' जिसुखौ लानानै 96 किल'मिटार गोरलै गथ' जिसुआव बेखौबो बेसे गेदेर अननायजों बे बै हादरसिम लांनाया बेबायदिनो जोंनि बिसि आरो फिसायनि गेजेराव मालाबा जानो हागौ गोबां आन्जाराव गोग्लैयोब्ला जों बै गोथार जसेफबादि अननायजों गावनि बिखौबो मान होनांगोन गावनि फिसायखौबो मान होनांगोन आरो बे गेदेर मान होनाया अननायनिफ्राय फैयो अनजायगाफोर बेनिखायनो दिनै आङो बे बोसोनखौ आरोबाव होनानै आं फोजोबनो लुबैबाय